खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम। बिसनाथ डिस्ट्रिक्टनि एक्स NDFB सारेन्डारफ्रा 150 जन 8 थारिखआव जानो गोनां इलेक्शननि प्रमद बर'नि एगेन्स्टै हाग्रामा सारखौ सापर्ट खालामनो थांदों। बे थांनायफोरखौ बर' रायजो राजानि सिगाङाव आं गुवारै फोरमायनो दिनै आंनि चेनेलाव रायजो राजानो आं फोरमायहरनो दिनै फैलायबाय। गिबियावनो आं बुंनो सानो जि समाव प्रमद बर'आ गुफुर हालामाव थांनानै बुंदोंमोन गुफुरखौ जुदि गिबिसिन एबारनि जि बिलटिनि एकर्डआव जानानै थांबाय NDFB आरो आबसुनि जि एकर्डआव गुफुरखौ गिबि एबारनि एकर्डआव प्रस्ताबाव जुदि लायाब्ला गुफुरखौ सोसनाब्ला मालाबाबो आङो बे एकर्ड जिखुनु जाया बर'फोरनि एकर्डआव मालाबा नुजाया आं थाया आं साइनबो होनना बुंदोंमोन। गिबियावनो आं दिनै प्रमद बर'नि जि बुंनाय बै समनि रावफोरखौ आं दिनै बर' रायजो राजानि सिगां दिनै फोरमायनो सानदों। गिबियावनो आं दिनै प्रमद बर'नि रावखौसो आं दिनै बुंनो गोनां बायध'था जादों। जेब्ला गुफुराव थाङो बिथाङा बुङोमोन गुफुरखौ एबारनि बे बिलटिनि एकर्डआव सोनोबो हायासै। गिबियावनो आं दिनै बुंनो सानदों प्रमद बर'नि रावफोर नंखाय राव बै समाव गुफुराव थांनानै बुंफ्लानाय रावफोरनि सोमोन्दै। प्रमद बर'आ जेब्ला गुफुराव थाङो अब्ला बर' रायजो राजानि सिगाङाव गावखौ गामसा गाननानै गावखौनो देरसिन बर'फोरनि थैनो हाग्रा गुफुरनि जानानै बिथाङा गाबफ्लानो रोङोमोन। जेब्ला बुंदोंमोन गुफुराव थांनानै गुफुरनि बे एकर्डखौ बिलटियाबो हायासै। एबारनि जि एकर्डआव NDFB आरो आबसुनि जि एकर्ड जानो थांगासिनो दं बे गुफुरखौ जुदि सोसननो हायाब्ला आं मालाबाबो आंखौ साइन होनाय नुनाय नङा आरो आं मालाबाबो आं गनायनो हाया। आं जेब्ला गुफुरनि सिमाखौ गुफुर सिमां सोनो हाया अब्ला आं दिल्लीनिफ्राय गुफुरावसो डाइरेक्ट फैग्रोगोन गुफुरावसो आङो गिबिसिन आङो धरना होफैगोन होनना बुंदोंमोन। जेब्ला दिल्लीयाव जेब्ला एकर्ड जायो अब्लाथ' बे दिल्लीनिफ्रायनो गुफुरखौनो नुवासै। क'क्राझारनो गावनि जायगानो उमुगनो बेयावसो बियो रंजानाय। दा बेफोरनि माखासे बिनि नंखाय राव बुंनायफोरनि सोमोन्दै दिनै जाय BTC आव थानाय बर' रायजो राजाया प्रमद बर'नि नंखाय राव बुंनायखौ दिनै खोनायाखै आरो गुफुरनि रायजो राजाया दिनै गोसो गोरबोआव बिनि बुंनायखौ मोनसे डायरि बायदि लिरना दोनदों। बर'फोरनि जाय बिथांमोनहा बर' गामिफोरनि रायजो राजाया बिथांनि बुंनायखौ दिनै बावाखै। बिनि थाखायनो दिनै बर' रायजो राजानि सिगाङाव प्रमद बर'आ जि बिसनाथ डिस्ट्रिक्टआव नंखाय राव बुंदोंमोन बे नंखाय राव बुंनायखौ दिनै प्रमान हैनो थाखाय प्रमद बर'नि नंखाय राव बुंनायखौ दिनै बर' रायजो राजानो फोरमायहैनो थाखाय दिनै हेफाजाब हैनो थांदों हाग्रामा महिलारिखौ। जाहाथे बर' रायजो राजाया बिसनाथ डिस्ट्रिक्टनि जायफोर दिनै एक्स NDFBफ्रा दिनै थांदों रायजो राजानि सिगाङाव प्रमद बर'नि बुंनाय रावफोरखौ दिनै साखि बायदियै दिनै प्रमद बर'नि बुंनाय रावफोरखौ दिनै बर' रायजो राजानो दिनै फोरमायनो थाखाय दिनै नंगौ खोथाखौ दिनै प्रमान हैनो थाखाय दिनै दावबायलांदों। जाहाथे बिथांमोनखौ बर' रायजो राजाया अराय बिथांमोनखौ अनसायो बिथांमोननि बुंनायखौ खोनासङो बेखौसो आङो बर' रायजो राजानिसिम मोनसे खावलायहरनाय। आरो हाग्रामा साराबो जाय दिनै बिसनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय गुफुरनिफ्राय जाय एक्स NDFBफ्रा दिनै हाग्रामा सारखौ UPPLनि एगेन्स्टै BPFखौ जै जाथों होननानै दिनै दावबायलांदों। जाहाथे बिसोरनि उन्दुनाय जानाय लोंनाय बिथांमोना जेबो उसुबिदा जाया। मानो होनोब्ला दिनै बिथांमोना थांनांगौनि प्रयजन गैयामोन आरो हाग्रामा महिलारिखौ हेफाजाब हैनो जेबो प्रयजन गैयामोन। नाथाय दिनै बायध'था जादों
प्रमद बर'आ बै समाव नंखाय राव बुंनानै नंखाय दिनै माखासे राजनितिक खालामबाय थानायखौ दिनै आरो मुंख्लंफोरनि दिनै बिथांमोना माखासे इलेक्सन टाइमाव जि दिनै नंखाय राव बुंदों दिनै एक्स एनडिएफबिफ्रा दिनै हजम खालायनो हायाखै। जों बेखौसो बाख्नायनो गोनां हाग्रामा सारखौसो बै समाव बेलटिनि जि बेलटिफोरखौ जों बाख्नायनो गोनां जाय बिथांमोनहा बेलटिनि जाय सापर्टारफोर जाय बेलटिखौ मोजां सरकारजों सावरायनो थाखाय एग्रिमेन्ट खालायनो थाखाय सरकारजों मोनसे एकर्ड खालायनायाव जाय बिथांमोनहा मोजां एकर्ड खालायना होनो हादों जाय बिथांमोनहा सापर्ट खालायदों बिथांमोनखौ जों अराय सम साबायखर होनांगोन बेखौसो आं बुंहरो। बिनि थाखायनो आं खावलायो जाय बिथांमोनहा दिनै बिटिआरनि एकर्डआ नंखायफ्ला गावनि गादिनि लबनि माखासे रावखौ दिनै प्रमान जाबाय। बे प्रमाननि थाखायनो दिनै बिसनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय गहपुरनिफ्राय दिनै 150 जन सुबुंफ्रा एक्स एनडिएफबि सोद्रोमाफ्रा दिनै प्रमद बर'नि एगेन्स्टआव रायजो राजाखौ देरहासार खालायनो थाखाय बा बिपिएफखौ देरहासार खालायनो थाखाय दिनै बे जायगासिम नुजाहैदों। बे जायगासिम नुजाहैनायाव जाहाथे हाग्रामा महिलारि सारा जाहाथे बिथांमोनखौ मोजाङै अनसायो बिथांमोनखौ थानाय जानाय लोंनायखौ मोजाङै आबदाल लायो। मानो होनोब्ला दिनै हाग्रामा सारनि थाखाय दिनै प्रयजन नङा नाथाय बै समाव गहपुराव नंखाय राव बुंनायफोरखौ दिनै बर' रायजो राजानि सिगाङाव फोरमायहैनो थाखायसो प्रमद बर'नि नंखाय राव बुंनायखौसो दिनै बर' बिमा बिफानो बर' गामिफ्राव दिनै फोरमायनोसो थांदों। नाथाय सोरखौबा दम होनो सोरखौबा माबा होनो थाङाखै जास्ट प्रमद बर'नि नंखाय राव बुंनायखौसो रायजो राजानो फोरमायनो थांदों जाहाथे बर' रायजो राजाया मोजां खोनासंनानै प्रमद बर'आ माबायदि नंखाय राव बुंनो हायो फरायसा आफादाव थानानै एसेबां नंखाय राव बुंनो हायो। फरायसा आफादखौ दिनै बयबो बोराय बुरि बर' रायजो राजानो दिनै सिबियो दिनै सनमान होयो दिनै फरायसा आफादाव थानानै नंखाय राव बुंग्राखौ जों दिनै मा गनायनो हागोन। आरो दिनै सासे राजनितिकनि दैदेनगिरि जानानै जों बेखौ बर' हारिखौ दिनै फाननानै दिनै बियो बिटिसिआव बेसेबां फाननो हादों जों बुङा नाथाय सनितपुर बिसनाथ बर'फोरनि माखासे जौगालु जानांगौमोन बे जौगालु जानांगौखौ बिथाङा दिल्लीयाव फाननानै फैबाय बेखौसो जों मोनथियो। आरो जाय बिथांमोनहा दिनै प्रमद बर'जों थाफानाय जाय फानफाग्रा प्रमद बर'जों जाय मानसि सुबुंफ्रा दंफायो बिथांमोनहा अरायसम बर' रायजो राजानि थाखाय माथो होयो बेखौसो आं खावलायो। प्रमदआ जि हारिनि मोनसे गोसोम दागि लाबाय बिथाङा जेरैबायदि दागि लादों जाहाथे बिथांनि जाय साखाथि फाखाथि थाग्रा बिथांनि बांसिन सापर्टारफ्रा जाहाथे बिथांखौ बावदो बर' रायजो राजानि खामानि मावनो आगान सुरदो। बिनि थाखायनो आं खावलायो बेलटिफोरनि जि एकर्ड बहुद मोजां एकर्ड जादों आरो बेलटिफोरनि जाय सरकारजों एकर्ड जानो थाखाय जाय दिनै मेलेमजिबिफ्रा बर'नि दैदेनगिरिफ्रा दिनै जायगा होदों आरो जायगा नुहोदों जायगाखौ दिनै दिन्थिदों दिनै बेफोरखौ सावरायनानै बेलटिनि जि एकर्ड बेलटिनि एकर्डआव ओरैबायदि दिनै बर' सेंग्रा सिख्लाया दिनै साख्रि मोनदोंमोन। दिनै गाज्रि दिनै राजनितिक गेलेनो हायोमोन हाग्रामाया राजनितिकखौ दिनै गाज्रि गेलेनो हायोमोन। बेलटिनि जि एग्रिमेन्टआव बर' सेंग्रा सिख्लाखौ आं एसेखिनि साख्रि सोनानै होबाय आरो आं सोबावनो आं हागोन आरो आं सोबावगोन बिदि बुंनानैथ' बहुद राजनितिक गेलेनो हायोमोन नाथाय हाग्रामाया बिदि राजनितिक गेलेयाखै। आं साख्रि सोगोन आं उमुक खालायगोन बेलटिनि समाव बर' सेंग्राफोरखौ 3000नि बांसिन बर' सेंग्राफोरखौ साख्रियाव सोना होदों डिफेन्स साख्रियाव सोरबा बिएसएफआव सोरबा सिआरपिएफआव सोरबा ब्लेक पान्थाराव सोरबा आसाम पुलिसाव बिदि सोनानै होदों। दिनै अब्लाथ' हाग्रामा महिलारिया
बे साख्रि सोना होनायावथ' माने बयबो रायजो राजा मोनथियो बेखौ लानानै दिनै बहुद राजनिति गेलेनो हायोमोन नाथाय दिनै प्रमद बर'आ सासेबो साख्रि सोना होनो हायि मानसियासो आं एसेखिनि साख्रि सोना होगोन आं एसेखिनि माबा खालामना होगोन ओरैनो बर' रायजो राजाया दिनै नोंखौ हमदांना मोनबाय बिनि थाखायनो आं खावलायो गहपुर हालामनिफ्राय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय प्रमद बर'नि एगेन्स्टै दिनै मानि थाखाय बिखा गावनानै थांदों हेफाजाब हैदों जाहाथे उननि समाव हाग्रामा महिलारिया फिनै सरकारखौ सालायनो हायोब्ला जाहाथे बिश्वनाथ सनितपुर डिस्ट्रिक्टनि रायजो राजानि थाखाय जि सरकारजों सावरायनानै सरकारजों माखासे खामानिफोरखौ जाहाथे बर'फोरनि जौगालु खामानिखौ मावहैनो हायो जों बेखौसो खावलायो दा प्रमद बर'नि बे नंखाय राव बुंनायखौ फिननाय होनो थाखाय दिनै लामा जथेबाबो दिनै आर्मि पुलिसजों दिनै इनकाउन्टार खालायनायनि बिसोरनि सरकारा जों दिनै नुहुरदों दिनै सोरखौबा जुदि सोमखारिबाय थायोबा दिनै माखासे दायाव जेलाव दैथायहरनो हागौ बिनि थाखायनो दिनै जाय बिथांमोनहा दिनै NDFB सारेन्डारफ्रा बिथांनि जि थगायसुलाखौ फिननाय होनो थाखाय दिनै फिनै BPF सरकारखौ जै खालामनो थाखाय BPF सरकारखौ लाबोफिननायनि थिरांथायानो जाहैबाय प्रमद बर'नि फिननाय प्रमद बर'नि गोरोन्थिनि फिननाय बेखौ बुंदों ex-NDFBफोरनि जायफोर दिनै बर' रायजो राजाया दिनै मोनबाय बुजिबाय नोंथांखौ 2 बोसोरावनो हमदांनानै मोनबाय आं दिनै बिनि थाखाय आं खावलायो सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय 150 जन सोद्रोमाफ्रा हेफाजाब हैनो हादोंब्ला अब्ला जाय दिनै BTC आव थानाय जेसेबां ex-NDFBफोर दं जाहाथे BPF सरकारखौ BPF हान्जाखौ हेफाजाब होनानै फिनै लाबोफिनो मानो होनोब्ला आं दिनै बिखा गावखांनानै आं दिनै बुंदों जों दिनै नुदों सोरबा दिनै मोनदों सोरबा मोनाखै सरकारनि जि मोननांगौ दं नाथाय सरकाराव थाबाबो थायाबाबो बर'फोरनि जौगालु खामानिखौ जि मोननांगौ मोनखानांगौ नोङो UPPआव थायाबा मोनखानांगौ BPFआव थायाबाबो नों मोनखानांगौ नाथाय प्रमद बर'नि थगायसुलानि फिननायखौ होनो थाखायसो आं खावलायो मानो होनोब्ला BPF सरकारखौ जुदि लाबोफिनोब्ला बै समाव जायफ्रा सोरबाया दिनै केस गोनां बहुद सोद्रोमाफोर दंमोन बिथांमोनहा दिनै गावनि केस थारिख मारिनायाव उकिल हमनायाव गावनि केसखौ सिफायनो थांनायाव सोरबा दालाल गैयामोन दिनै हाग्रामानि खाथियाव थाङोब्ला गावनि केसनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला दिनै बे केसखौ गेलेनोबा फैसा नांगौ आयेनजों जि थांनाय माखासे सरकारनि दिनै हेफाजाबाव सम नांगौ नाथाय गावनो दिनै मावना ला होननानै हाग्रामाया बै समाव बहुद बिलटियानो जा NDFBआनो जा दिनै गावबागाव आखायाव थाखा हरनानै केसखौ गेलेनो थाखाय हरदोंमोन आरो हरनायफोरखौ दिनैसिम प्रुफ दं बिनि थाखायनो आं खावलायो जाय बिथांमोनहा दिनै BTCआव जायफोर दिनै ex-NDFBफोर दं बिथांमोना फिनै BPF सरकारखौनो लाबोनानै फिननायखौ जि दिनै थगायसुला बिथां प्रमद बर'आ बिनि फिननायखौ होनांगौ नाथाय बर' रायजो राजाया दिनै BPF सरकारखौबो एसे चेन्ज जाथोंसै एसे जिरायथ'थोंसै होननानै UPPL सरकारखौनो सापर्ट खालायदोंमोन नाथाय दिनै बोसोरसे 6 मास जायैयावनो दिनै बर' रायजो राजानि माखासे नंखाय रावफोरखौ दिनै प्रमान जाबाय बे प्रमान जानायाव दिनै फिननाय होनो थाखाय दिनै आं खावलायो जेसेबां दिनै ex-NDFBफोर दं बिथांनि फिननायखौ होनो थाखाय दिनै BPF सरकारखौनो जै खालाम अब्लानो बिनि फिननायनि एन्सारखौ बर्डआव रोखा होनाय जागोन बिनि थाखाय आं खावलायो मालाबाबो ex-NDFBफ्रा UPPLजों थाबासो आं मोनगोन बेखौ साननाङा BPFआव थाबाबो नों मोनगोन बेयाव थाबाबो नों मोनगोन थायाबाबो नों मोनगोन सरकारनि जे मोननांगौ दं
नाथाय जोंखौ दिनै बेफार खालामदों, नंखाय रावखौ दिनै बांसिनै बुंदों। नाथाय बर' रायजो राजाया एसेबाबो बुजिनो साननो रोंबाय। बै समाव हाग्रामाया इसिबां साख्रि सोनानै होसेयावबो आरो आं साख्रि सोनानै होबावगोन आरो आं एसेखिनि आङो सोबावगोन, मालाबाबो बिदि राजनितिक गेलेयाखै हाग्रामाया। जिखुनु जाया सरकारनिफ्राय बर'फोरनि जि खामानि मावनांगौ बेखौ सरकारनाव रायजोनि गेजेराव बुंना होयोमोन। सोरबा गिदिर गिदिर बिजेपिनि लिडारानो फै, कंग्रेसनि लिडारानो फै, रायजोनि गेजेराव बियो डाइरेक्ट बुङोमोन। गाव दिनै अबेबा खनायाव बुंनाय राव गैफेरामोन। बुङोबा बे दिनै रायजोनि सिगाङाव बुङो। बिदिसो जानांगौ मानसिया। नाथाय जों दिनै नुदों साख्रि होनो हायालासिनो साख्रि होगोन होननानै प्रमद बर'आ सोरबा दिनै मुंख्लंफोरनि खोथाखौ लानानै दिनै राजनितिक गेलेलायबाय। बेलेग माबायाव दिनै राजनितिकखौ गेले, नाथाय जों दिनै नुदों प्रमद बर'नि बे नंखाय रावखौ बुंनायनि थाखाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि जि सारेन्डारफ्रा जि हेफाजाब हैनो थांदों, बे हेफाजाबाव सोरखौबा दम होनो, सोरखौबा रायनो नङा। प्रमद बर'नि नंखाय राव बुंनायखौसो बर' रायजो राजानो प्रमान हैनो थाखायसो थांदों। जाहाथे बे हेफाजाब हैनायाव हाग्रामा सारा जाहाथे बिसोरनि जानाय लोंनायखौ हेफाजाब होयो आरो माखासे बिसोरनि थानाय जानायखौ खबर लायो, बेखौनो आं खावलायो। उननि समाव बर' रायजो राजाफ्रा अराय सम प्रमद बर'खौ फिननाय होयोबासो जों बर' हारिया गोजोनै माखासे थांखिफ्रा जाफुंगोन, बेखौसो आं खावलायो। आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो बर' रायजो राजानि सेराव आरो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनावबो आं निमाहा बियो। राजखान्थियाथ' राजखान्थिनो थानांगोन। दा प्रमद बर'खौथ' उफाय गैया, रायखानांगोन। बिथाङा दिनै बर'निनो दैदेनगिरि जाहैबाय, रायजाखानांगोन। इलेक्सनानो जा, इलेक्सन नङाबाबो रायजाखानांगोन। नाथाय प्रमद बर'आ फिनै BPF सरकारनो गथायफिनोब्ला बर'फोरनि माखासे खामानि मावनांगौआ साबसिन जागोन होननानै आं एसे एगेन्स्ट पार्टिया माने एसे गोरों थानांगौ। दा प्रमदआथ' लेखा गोरों नालाय सरकारजों रायलायनो रोङो, बिनि थाखाय आं खावलायो। प्रमदआ माने लेखा गोरों हिसाबै जेनफ्लानानै आरो आबसुजोंनो बिथाङा थाफिननांगौखौसो आं खावलायो।